गसाइगाव महकुमानि जयमागुरि गामिनि माइनाव नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरि, बारग' बिएलटि, बारग' एनडिएफबि, बारग' भलन्टियार फर्स आरो दानि गुबुन गुबुन माहारियारि आफाद गौथुमनि बिबानगिरि आरो माखासे मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुङो। दिनै जालांनाय सावरायमेलाव बर'फ्रा गावखुंथायनि गेजेरजों मोनसे गोख्रों हारि महरै माबोरै माबे लामाजों थाङोब्ला अरायजोर गसंथानो हागोन बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होनना मिथिना मोनो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे मेलाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ ओरैबायदि बुङो। एनडिएफबिआ हाथियार आन्दलन खालामदों, बिएलटिआ हाथियार आन्दलन खालामदों, भलन्टियार फर्सआ एबसुनि बड'फानि 6 बोसोरनि आन्दलन समाव थै-थां बावसोमदोंमोन आरो बेबायदिनो एबसुनि आन्दलना दिनै बे समसिम सफैबाय। एनडिएफबिनि बिएलटिनि आन्दलना सफैबाय। बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव रमान हांखोनि आन्दलन जादों, भाषा आन्दलन जादों, बर' मिडियाम गायसननायनि आन्दलन जादों। गासिबो आफादा बबेबा नङा बबेबा संग्रामनि गेजेरजों मास्टारेसआ मा जागोन? दा बेखायनो दिनैनि जोंनि जे गार्जेनशिप, जोंनि सोमावसारनायनिफ्राय आफादफोराव बिबान लानानै जायफोरा दिनै थाबोदों, बे बिबानगिरिफ्रा इयुन जोलैनो जोङो लामा दिन्थिनांगोन, फोरोंनांगोन आरो जातीयताबादि जे चेतना, माराठीया माराठी, माराठा रिजार्भेशननि दिनै मेजर दफाया जाबाय बड'फाया सिमा होनानै गालांदोंमोन। एनडिएफबि, बिएलटि बयनिबो दाबिमोन जे बुरलुंबुथुरनि साहा आरो सोनाबा संकस, सानजाहा सदिया बे सिमाया उननि समाव सोलायनानै मिसिं अट'नमास काउन्सिल थानायनि थाखाय गहपुर सिमुलुगुरिसिम सिमा खानानै संकसनिफ्राय सिमुलुगुरिसिम बिटिआरनि बड'लेण्डनि फैबाय थानाय समाव रायजो जायोबा बिनि सिमाया जाहैगोन। बेबायदि मोनसे सान्थौ सानस्रिजों जों बयबो सोमावसारबोदों, दाबि लाखिबोदों, सावरायनायावबो बेखौनो होबोदों। आरो बे सिमा बारायनाय बिटिआर सुक्तिनि जे मोनसे मेजर दफामोन, बे दफाया दिनै मोगथाङाव जाफुंनायनि आगानसे आगाननै दिनै हाबाफारिफ्रा मावफुंजाबाय। 11,000 जे मार्जार खालामबाय, बर' मिडियामखौ जे 11,000आव सोफानो नागिरदोंमोन, 11,000खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय। आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारै बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया, बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया, बेखौनो बुंबाय थायो। दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों। बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ, खिन्थु बेखौ दिन्थियाखै आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ। गोजोन्थों।